ओमफ्राय लोगोफोर दायो जोंहा बयबो ओंखाम आरि जाखांजोब्बाय आरोना फुंनि ओमफ्राय जाखांनानैहा सिख्लाफोराथ' फट' उथिनाया एकदम एक्सपार्टखा नालाय आंनो एक्सपार्ट बुरि मानसियानो आरो बिसोरथ' बिराद माबाखा दायो फट' उथिनो बयबो मोजां मोनखायो नङा होमबा ओमफ्राय दायो बिसोरो नैबेयाव बेसरा बिराद मोजां मोजां जाना दं आरोना जोंहानि खाथियाव आरोना फोथाराव ओमफ्राय बेयावनो दा बिसोरो बिबोनां ओमफ्राय जोंहानि आगैमोन गासिबो इथिं माने फट' दिखांजागासिनो आरोना ओमफ्राय आंबो एसे देलायबाय दा जोङो फट' लाग्रोनोसै आरोना बिसोर फट' लागासिनो आंबो लाहैफानोसै इसे ओइ याव फै नैयाव आंबो थिखांजानो सान्दुं ज्रोम ज्रोम जि मोजां मोनलायो फोथारावसो याव फै आंना मा थिखांजाखो मोनसे मोजां जाबानो जागोनलै ओमफ्राय आंनि फालि माखा लाबोना नोंसोर हायाव दोनफैदो आयना सायाव दोनबानो जायो ओमफ्राय नोंनिया बोरै फालिया ना गारबोबाय बबेबा दे फैदो माबार बबेथिं मोजां नुगोन बबेथिं Ola बै इखि दावथुरलांबावो इखि थांबावनो हाया इखि नायनो आथुर जाखायो नामा ब्लार जायाखैना आंसो एक्साइटेडसिन माबानिसाय सिख्लाफोरनिसाय Andre biura sih jadi. जाबाय थौ गोजा मोजां नुगोन आरो सानना नङा जा नोंजों फेस थांनांगोनलै फारसेथिं आथिं खिनियाव लानानै केमेराखौ ना मोखांखौनो नुवाखै नोंखौनो होनदां सान्दुङाव नायनो नायाखै बिसोरा गोखै कमला हाननो नागिरदों लोगोफोर आङो भिडिअखौनो लानो मोनासै आरोना आलासि फैदों नालाय ओंखाम आरि रानना होबाय माने न'आव आलासिफोर दंफैयो सेखबायसै बिबोनां मोना मालाय पार्टि दङ आरोना निउ र' इयार आं हानगोन र' ओमफ्राय थांबाय बेयो मालाय बेदर सेदर गोथाव गोथाव जाना फैसिगोन मालाय जोंबोथ' मैया जाखाबाय बिदि ओमफ्राय बेहा माने दिनै गामिनि लोगोफोरजों माबा दङ नालाय पार्टि दङ नालाय पिकनिक निउ इयारनि ओमफ्राय थांबाय आरोना बियो ओमफ्राय न'आव ओंखामबो जायासै ओमफ्राय दा जोंहा आलासि फैदों नालाय दिनैहाय बिथिं ओंखाम जागासिनो बिहाव बाबा ओमफ्राय आलासिफोर ओमफ्राय आंहा कमला हाननो फैबाय ड्रेसबो गानस्लायबावाखैसो आङो दासो भिडिअ लाफिननो मोनबाय नोंला आं हाननि गावबाय ने कमला ओइ नै थिंजाबो जि थब्रा थब्रि दं सोयो इनिखौल' हानफिन ओइनो गोमोनखौ हाननो नागिर ओइनो गोमोनखा ओइनो गोदैथार इनिया बेसेबा गोदैखा दा मोना बारियाव मुला लायनो थांसिगोन जोंहा बिहाव बाबाजों आइजों बिराद मोजां मोजां मैगं गायना दोनदों आरोना दा नोंथांमोनाबो नुगोन दा जों मोनाब्लि बेरायनो थांगोन ना होमबाथाय लागोन आं भिडिअ ओइनो कमलाया बिराद थायना दंखायो सिगाङावथ' बांसिनसोमोन दा एकदम जाबायबो थायो आलासिफोरनोबो हरो ना हानग्राखौ जि मोजां खालामना दोनदो बाबाया ना सिउ हानग्राखौ जि मोजां बानायना दोनदो बाबाया
suami. Aman tete. Mandir na dong iya tik luin dong na hawi dong nang. kon fैदो ना Halo? ओमफ्राय लोगोफोर नै दायो जोङो एसे बेलासिबाय नालाय मा होनो बारियाव फैदों आरो ना मुला गायदोंमोन बाबामोना मुला आलु ओमफ्राय आरो बैथिंबो राङालाव दङ बेखौ खाहैला मुलाखिनिखौ फुनोसै आरो ना एसे माना ओंख्रि जानो फै बिहाव बाबाबो दङ ओमफ्राय बिखुमजो आइ जमा फैदों आरो ना फुनोसै दायो बिसोर मोनहैबायानो आगोलाव आया माथो गोरलै गोरलैथ' गेदेर गेदेर नायनो फु गेदेर गेदेर नायनो फु जागोन दे बारा फुनाङा Cái mobile khởi đã nó thế này là nó có बापरे हा त्याच्या म्हणण्या जाबाय खोमा हायजो जाबाय दे जाबाय बारा माबा नङा आं इसानो हरनायखौसो गिदिर गिदिर थार होनदों जागोन दे आं बाखि फुलांदोंमोन ना गिदिर गिदिरसो ओइ बाबाया मा खालामदों नायनो फैसन मा फुदोयो या नों मानो लाबोदो इखो नानि इयावनो दोनदो आं माबा बाबाया मा खालामदों इखो नायनो थाबोखिनि मोजाङै जाबावनि हारसिं खाया मुखाया आंना जिराय जाथाय आंनाबो जानायाबो थिग जासिगोन आरो जागोन बे हाखौ एरखुनानै र' आलु बुरबा आंखौ नङा बाबा दै माबाजोबबायना बुथुवाया जि मोजां मोजां जाना दङ जाबाय दे मा जाबाय मिथियो सुलाबनोबो होआ मास्लाबनोबो होआलाय ini plastiknya nih nih 나도 성나 다니지 나도